ओंख्रियाथ' गैखाया जाहैबाय बिमा बेदर लांफानोसै नामा औ लायदो दे दा जानाय समावसो गोदोना रबायलायनाय खुमुदा नायदाव बाहाय थालायगोन नों बेदर गैयाब्ला इस गाव जासै आरो साइसआ गावसो बांसिन जाबावो र' थांनि लायनां थाथ'दे औ दे थाब फै थाथ' आब' बेयाव बेदर लायब्रबनां दे आगै थाब फै दे औ बेदर सेरसे हरनोसै फंबाय सेरसेल' औ एसे बुरजा लाबानो जायोमोन बेथ' जोंसारसो थैबायहाय नायस'नाबा हामगौ आयै हा बेथ' समायनासो आंखौ नुनानै मानो मोखां फांथेखो बेलाय र' सोंनि आं समायना मा न'आव आलासि जाफैदों नामा औ आलासि जाफैदों अ ओमफ्राय बियो मामाय नामा औ बेनो अ मोजां दे बाबा फैफाखैना बाबु जोंना बाबा गैलालै आमाय हिनजाव गोदान लानानै मामिखौबो आंखौबो होखारबाय मा हिनजाव गोदान लाना होखारहरबाय नंगौ नामा समायना औ जोंसार नंगौ नोंखौ फोथाय खेबस खालामनायनि फिथाइसो बियो आंनि बेदर लायनाया मा एफा गोबाव जाखो बेलाय आं दा न'आवसो फैफिनबाय हाब बिदिब्लाथ' जोबोर अयनाय जाबाय आंलाय आर्मि हौवाजों मोजां संसारसो मोनजागासिनो दं नंदोंमोन सान्स गैयालै आमाय आइखौबो बुबाय थायो आंखौबो रायबाय थायो ओंखायनो आबैमोननि न'आवसो फैफिनबाय जों आयै एफा अन्थाव बाथाव गथ'खौ माबोरै बिदि खालामनो हाखो बेलाय बिदिनोलै खायसे खायसे थाखा गोनां फैसा गोनांफ्रा आंनि खाफालानो गाज्रि जोंसार आइ आफानि साख्रिआवला बिजामादै नागिरनायावनो आं दिनै बेबायदि जानांबाय ओमफ्राय मा लांफैदों नोंहा जोंसार ए स्कुलाव उन्दैसो दोनलांदोंमोन आं बेदर एसे लाबाय गारियाव आजार बिमाबो दंफायो हनै सोरजों रायलायबाय थाखो बेलाय ए बे नोंनिसो दहायनो नुहुरखादोंमोन आंलाय सोरबा सानदोंमोन माथो हिनजावाबो उन्दै गोनांसो थाथ'दे समायना आं मामायनो खाजा लाना फैनि मालाय आंखौ मोनाखैब्लाबो मेरला मोजांखौनो मोनबाय मिलायथारबाय न आजा बेखौ जादो दे समायना थाथ'दो दे थांसां आजा बिबा नेनो बाबाय बे थांसां मानोथो एफा गोबाव जाया सोरमोन बे हिनजावालाय थै जाम्बि रावबो नङा रावबो नङाबा मानोथो गाबगुलायखो बे हिनजावालाय आरो बे उन्दैनो मानोथो सबायबायनानै होगुलायखो थोद जाम्बि जाम्बि मा सन्देह खालामबाय थायो नोंलाय थोस बिदिजों बोरै जानांगौ जाखो माबा सन्देहसो खालाममारबायलै हनै फाग्लिया थैबाय दाना बिदि जायो फाग्लि फाग्लिनो
हामालै जाम्बि नै बिदिब्ला दिनै एकदम बिखाखौ बोखावना खिथाथारसै आं खोनासं नोङो समायना औ मा नोंसिनि आदै आरो मादैमोनहा आंखौ मानो एसेबां मुगैयो दे आं मालाय मा होनबावनो दे आंबोदि लुबैयो साख्रिआवला हौवाजों हाबा जानो नोंबोदि दासिमबो जेबो खामानि आवग्रिनानै लानो रोङा समायना मानो सिरि थाखो ना नोंबो आंखौ मुगैयो नामा ना नोंबो पुलिस मिलिटारि साख्रि मावग्रा हौवाफोरजों जुलि जानायनि सिमां सुजुबाय नामा मा जानला मोनला बाथ्रा बुंलाबायदों नोंलाय रागासो जोङो आङो मा नोंखौ मुगैग्राब्ला आङो एथ्रा बिमा बिफानि हेंथायावबो नोंखौ लोगो हमनो फैबाय थायो बेबायदि बुंनोसो लेंहरदों आरो नों आंखौ बेयाव नंगौ समायना नोंबो जे आंखौ गोसो गोरबोजों मोजां मोनो होननानै आं मिथिगौ नाथाय एखमबा गोसोआ गिखांनाय फैयो नोंखौ सोरनोबा हरसे मोननानै नायलाय जाम्बाना जालायबाय दा दस्रा खोथा रायलायनो रोंला नामा नोंलाय नोंबायदि बिख्लो गोबां गोसो हमथानो रोङै सेंग्राया जोंबायदिखौ मानो गोसो थोयो फालाय गोसो थोलायनायाव गोसोखौ हमथानो रोङाब्ला गावनि गोसोखौसो दुखु होनानै लाबाय थानाय जायो मिथिबायना आंनि नोंखौ मोजां मोननाया बयनिख्रुइबो आलादाथारलै समायना ए बिदिब्ला जेबो नङाना आंना मोजां मोननायानो सानसेयाव गांसे लाइजाम हरब्लासो जाथारो नामा नोंना औ बिदिनो बुंजायोथ' नोंनि थाखायनो बे नोंसिनि गामिनि जिब जुनार बिफां लाइफां मानसि दुमसि गासिखौबो मोजां मोनफाखायो आं जाम्बा जागोन नोङो मोजां मोननाया बिदि जायो नामा थोदो थांनोसै दा सोरबा नुयोब्ला खिथाहैगोन न'आव थांनोसैबो नामा समायना औ आइबो आफाबो न'आव गैयैखायसो फैनो मोनखादों आङो थौदो दा न'आव नुफैयाबा रायजागोन आङो थौदो बिदिब्ला खिन्थु सम आं लिंहरबा फैनांगोन दै दे फैगोन दे थौदो माबार मा दाबो फैदिया जाखोब्रा बेलाय फैना फैला जाखो थगायखोना माखोसै बेलाय एसे नेबावनोसां हैद जानाय नंला न'आवसो थांनांसिगोन मा जाखोबा ओइ बिफा नों ओरै फैथ'लाय हा मा जाखो मानो लिंहरखो बिमा दे जिराय नै बिफा हा माथो जाखो बे नानि समायनाखौ समायाव आर्मिनो बिमादैया रायथिदोंमोनहाय मा खोनाखो आंलाय आर्मि हौवा जै आर्मि हौवा मोनबायना हे इसोर नोंखौ सान हर खुलुमबाय थागोन आङो नाथाय संसारा आद्रि मा खालामबावनांगौ दे आं है जेबो नङा बेयो साननैसोल' दुखु जाखागोन बेयो सेंग्रायालाय मोजांथारनो बे फाग्लियासो जागोन ना जायाथाय हाब बिदिबाथ' मोजां बाथ्रा जायोबा थाब हरनांगौ बे जोंसारखौसो लांसो मोनथारबाय आङो है आं बे गैजा रोङैनि फिसानोलाय हरग्रांबाया माथो आंलाय आंहा देनां बिजामादै आर्मिनि ना लाबोनाय जौ लाबोनाय बेदर लाबोनाय जानांगौ औ नंगौथ' बिमा फौजिफ्रासो मालाय अरिजिनेल जौ गोजा लाबोयोनो हनै मालाय देख्लामोनहा बिजामादै CRPया मोजां जौ गोजा लाबोना होफैबाय थायोनो सुथि मोनग्राफ्रामबो औ बिफा जोंहाबो बिदि मोनलोंनांगोन ना फौजि बिजामादै मोननायनि मजायानो आलादाखाहाय बिफा नै समायनाय ओरै फैथ'लाय औ आयै र' थांगौ
मा जाखो आयै? नै फाग्लि गोब्रामनाय खिथुआव मेगन गोनां मालायहा साख्रियावला कन्ट्राक्टरा फिसाय नागिरो नोंहा बे जोंसार गैजा रोङैखौनो गोब्रामबाय था। थै आयै, दा गैजा रोङाब्ला थैयासे गैजा रोङै जायो आरो उनाव माहाजोन जागोन ना बेबो। बेलाय नै फाग्लिया खामला मुजिरा मावनानैसो जानो गोसो जाबाय नामा बेलाय? आंहा आर्मि बिजामादै मोनथारबायमोन। ए नंगौना आयै? औ नंगौ आइ। जों नोंखौ माला थगायफेरखो? माबा आयै, आंबो जोंसारखौ नागारनो सानबायमोन, नाथाय गावनो थैनो बायदि मोजां मोनो। थोस थैया माथो हनै गांग्रांनो बेलाय सेंग्रा सिख्लानि मोजां मोनलायनाय थाखानाय डायलगसो। थैया माथो दा जोंनि धोन सम्पथिखौ गय बागान मोसौ मोसा नुनायखाय लब जानानै नोंखौ गोसोथोनायानो मोनगौबा मोनगौबा। जोंसार मालै जोंसार मानो फैदों बेयावलाय? मा नांगौ नोंनो? जेबो नङा आदै, समायनाखौसो। समायनासो होन्दों नोङो लाजिनो रोङै गलाम फिसा जानानै आंनि फिसाखौ बराय बराय गोसोथोनो बोराय रायनो। आयै हामाना बिदि? मादै बिदि दाबुङा प्लिज। मोजां मोनलायनाया मोननै गोसोजों गोरोबलायनानैसो महर मोनो। बेवहाय बुरखायनायनि जेबो खोथा फैया आरो मोजां मोनलायनायाव दोहोनि गोरोबनि जेबो खोथा थाया। आयै माथो लाजिथारा बेलाय? माथो सिनेमानि डाइलगसो होफैदों बेलाय? जोंना समायनाया सासे फौजिजों हाबा जानोसै बेखौथ' मोनथिबावा नों जाम्बा? मा? अ बिदिसो ना समायना नोंनि गोसोआ? नों आंखौ फाग्ला जाजानो गिनाया दिनै नों आंखौ फाग्ला खालामबाय नङा होमबा? नों मा मिथिगौ बुरबक? समायना आइया नोंखौ माब्ला मोजां मोना? नोंसो मोजां मोनदों। नोंसो मालाबा हेल दालाङो मालाबा लिंलाङो बाजाराव लिंलाङो। नै जोंहा समायना फिसाया हाबा जानोसै आरो दिनैनिफ्राय डिस्टार्ब खालामबावोबा नोंखौ सेंग्राफोर लिंहरनानै दोखो दोखो फैहोगोन आं। समायना मा सानमारखो नों जेनेब्ला? बिसोर आदै मादैमोन बुंनाया नंमारगौ? नों आंखौ गारमारसै? आंखौ गारनानै आर्मि हौवाजों हाबा जानोसै नोङो? आंहा जेबो बुंनांगौ गैला जोंसार। आइ आफाया जा बुंदों बेनो जाथोंसै। नों थांदो जोंसार, आंखौ गाज्रि दामोनसै। समायना आंबो नायगोन नोंखौ सानबेसे आर्मि हौवाजों मोजां संसार मोनजागोन नोंलाय? आरो आदै आरो मादैमोन नों सोरखौबो नायगोन आंबो दिनैल' गलाम। खोनाबाय आइ समायना मा बुंदों? लाजिनो गोरोंबा दानो ओंखारलांगोन बेनिफ्राय नङाब्ला सिखा दंखायो नै समायना खाथियाव। आंबो नायगोन आरो नोंसोरखौबो नायगोन आंबो दोहोनि मानसि जानानै सानसे नोंसोरनो देखायगोन। आइया बेथ' आदासो मा जाखोब्रा बेलाय? ओइ आदा मा जाखो? सिखारदो। मा जाखो आदा? मा सिन्था जाबाय थाखो? आदा बेयावनो सानसे उन्दुखो ना माखो नोङो? गैलालै फंबाय, समायनाया आंखौ गारनानै थांबाय। आंखौ गारनानै गुबुन आर्मि साख्रि मावग्रा हौवाजों हाबा जानोसैनो। बोसोरथाम जाबायमोन आं बेखौ मोजां मोननाया। गावबो आंखौ गोसो होनानै मोजां मोनदोंमोन, नाथाय आंखौ दिनै फोथाय खेबस' खालामनांबाय। बिमा बिफायाबो आंखौ गैजा रोङा होननानै दुखु रायहरबाय। दा माब्रै खाजों सहायबावनो आंलाय? आं दा माब्रै थांना थानो हाबावनो? माब्रैहाय लेखाखौ फरायबावगोन आं? गोरोबनि दाहाया मोनसेल' बिथिंजों फैया, मोनसे गिदिर बिथिंजों फैयो। गोरोबनि फिसाखौलाय सोर अनसायनो? आं दा मा बिखाजों सहायनानै थाबावनो? बिदिनोलै आदा, हिनजावफोरनि गोसोखौलाय खुनु फोथायनो हाया।
हिनजावसा सासेनि थाखाय बारा सिन्था दाखालामसै आदा हिनजावखौ सानसेबाबो मोनखागोन जेबो सिन्था खालामनाङा आदा बेनिफ्राय साबसिन हिनजावखौ मोनगोन नोङो फरायनायखौल' गोसो हो सानसेबाबो बिनि सिगाङाव देखायफिननो हागोन नायनायसै मा जायो फरायलाय सानो नाथाय गोसोआनो ज'आ आंबो नायगोन देखायफिनगोन आं बिसोरनि सिगाङाव सासे मानसि जानानै जाबाय दे आदा साना हाबबाय थौ थांनोसै मानसिफ्रा गाज्रि होनो लामा सामा थाजाबाय थाजाया बेखौनो दिनैसो खिथाबाय नोङो होमब्लाबो गोसोआ बोरैबा मोनलायलाङो जोंहा मालायजों बिदि रायलायनाय नुब्ला जाम्बि बिदि जायो हाबा जानाया एफा गोबाव जालायलांबा आरो फिसालानो क्लास 6 सिम फरायलायबाय जों बिदि जानो समायबावो आरो जोंहा समाज दं गामि दं आरो जाथि खुरमानि मान सनमाननि खोथा दंना जों बिदि मावनो समायो साननो थाङोब्लालाय बिदिनो ना संसार जानायावलाय मान सनमानखौ लाखिखानांगोन खायसे मानसिफ्रा जानला मोनला थाथारो नालाय ओंखायनो सन्देह खालामलायलांबाय जेबो नङा आंनि सायाव नों जेबो सिन्था खालामनाङा थांदो बेदरा संहैदो थां ओंखाम उखैबाय औ बे जारौआबो जि गोबावसै फैयानो मा जाखोथाय फिसौलाखौ नायनो लुगैनाय हामथारला आङो बे जावैसो सुटि मोनाबा फैनो मोनो बियो हगार हरा माथो दा बेलाय हारसिङैलाय नायनोलाय आंबो फिसौलाखौ जि नायनो लुगैबाय जावैसो फैब्लाथ' मा सिन्थाब्रा बिमा मालाय गावनो लाबोजोबखायो गाव जानो ना जौ गोजा लोंनो सिन्थायानो गैया ओंखायनो थाब थाब फैजानो लुगैथारो आङो नै मासे जिउ गोलाव रायखांनाय लोगो लोगो फैथारबायबो फैदोहाय फै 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 आबौ फै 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 आबौ फै फैदोहाय आबौ सना नै बाव जिरायथारदो दासो रायखांदोंमोन आइ आबौ सना नोंसोरखौ मासे जिउ गोलाव नोंसोरलाय मोजाङै दंना फिसौ हाब गिदिर देरथारबाय फिसौआ देराखैबा समायना आइ नोंहालाय माथो दस दरसि माथो जेबो रायलायदिया नोंहा मा जादों आइ मा सिन्था सिन्था थाबाय थादों नोंलाय मा सिन्दुरबो थुवा आसानबो गाना मा जादों नोंलाय मा जादों आबौ बियो माबालै आबै बाबाया मामिजों आंजोंखौ होखारहरबाय गाव हिनजावखौ दोनलांनानै न'आव थाफैबाय मा समायना आइ मा राव जाखो बियो नंमारगौ नामा मा सिरि सिरि नोंमारगौ नामा खोथायालाय मोजाङै खिन्थानानै ला स्रा स्रु नंगौ आयै आरो बेफोरनि गासिबो दायनिगिरिया नोंसोरनो आंखौ साख्रियावल' नागिरनानै हाबा हरदों दिनै आंनि जिउआ बेबायदि जानांबाय आंनि संसारा आसखान्दा जाबाय नोंसिनि साख्रियाव लाखिजामारै नागिरनायनि बान्थाया बेनो आंजों सारजों हाबा जानाय मोनब्ला दिनै बेसेबां सानसे थानो हागौमोन हा बिमा मा राव जाखो बियो दिनै मा खोनाखो जों मुसि सानदोंमोन मुसि खोनाबाय बेनि आखला बिदिसो बेखौ जों माब्लाबा बेबायदि जागोन सानाखैमोन बेखौ जों माबा मोनसे राहा लागोन र' नों जेबो सिन्था खालामनाङा आइ नोंहा सासे फिसाला दंखायो गासिबो सम्पथियानो नैबे फिसौलानि नामाव खावसेयानो जाखागोन थां आइ रेस्ट लाहैदो थां दा मोजाङै सावरायफिननोसै फैदो आइ फैदो